लोगोफोर भिडिअखौ लाबोनायनि सिगां आं नोंथांमोनखौ बयखौबो थेंक इउ बुंनो सानो लोगोफोर थेंक इउ रोजा रोजा साबायखर लोगोफोर। औ लोगोफोर नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै ओरैबायदि खुसि आं लोगोफोर मानोना बिब'नि अननाय स्ट'रिखौ आं दिनै 1000से पार्ट बानायनो हाबाय। नोंथांमोना जुदि आंखौ अनामोनबा सापर्ट खालामामोनबा आङो दिनै 1000से पार्टसिम आवगायलांनोनो हानाय नङामोन। लोगोफोर आंखौ बेफोरबायदिनो अनबाय था दे। आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय सैयै मानसिफोराबो सैनाय जाबाय आंखौ। औ लोगोफोर भिडिअ बानाय टाइमावथ' आंखौ सोरबा सोरबि जेबो केयारखौनो खालामामोन आरोना। जेब्लानिफ्राय आङो इउटुबार जादों इउटुबार जानायनिफ्रायसो आंखौ केयार खालामग्रा जादों आरोना। बयबो नङा दे लोगोफोर सोरबा सोरबि आरोना। जेनेबा आंखौ मानसि बायसिखौनो मोनामोन खोमा। मानसि नङाबाबो नोंथांमोना आंखौ दिनै मानसि खालामबाय आरोना। बिनि थाखाय नोंथांमोनखौ एकदमबारे हाजार थेंक इउ दे लोगोफोर थेंक इउ थेंक इउ थेंक इउ। नोंथांमोना जुदि दिनै आंखौ सापर्ट खालामामोनबा आङो इउटुबारखौनो जानो हानाय नङामोन। आरो सोरबा सोरबि सानलायगोन आरो खोब गिदिर इउटुबार सानना लादों खोना होननानै। जेनेबा गिदिर इउटुबारथ' नङा दिनै लोगोफोर, थेवब्लाबो आंनि थाखाय बेनो गोबां आरोना। आंथ' लोगोफोर लाइफआवबो इउटुबार जागोन सानाखैमोन। जेनेबा आंखौ एसेबां मानसिफोरादि सापर्ट खालामगोन आं सानाखैमोनानो। आंलाय ओरैनोसो होलाबायदोंमोन आरोना लोगोफोर। फार्स्ट भिडिअ'आनो आंनिया बिब' बिफं नांज्लायनाय नामा बिदिमोन आरोना। ओरैनोसो होलाबायदोंमोन आरो। सोरबा सोरबिथ' आंखौ ओरैबायदि मिनिखादोंमोन, नों कार्टुन बानायनो हागोन आंनो हायाखै नों बानायनो हागोन होननानै मिनिदोंमोन आरोना आंखौ। नों बायदि जाम्बि मानसिया कार्टुन भिडिअ बानायनो हागोन खथ' गोब्राब होननानै मिनिसोमोन आरोना होनलायनानै। ओमफ्राय जायबा आंखौ मिनिदोंमोन बिसोरबो बानायोमोन, नाथाय बिसोरो थालांबाय आरोना। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंखौ दिनै अनामोनबा सापर्ट खालामामोनबा आं बेसेबां मिनिजागौमोन आरो आंखौ मानसिखौनो साननाय नङामोन सोरबा सोरबि। थेंक इउ दे लोगोफोर, गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ थेंक इउ। दिनै 1000से पार्ट बानायनो हानायनि बयबो मोनसे मोनसे लाइक कमेन्ट खालामलां दे लोगोफोर, बावनाङा। आरो जायबा साबसक्राइब खालामना लायाखै साबसक्राइब खालामना लादो। दे होमबा लोगोफोर दा आरो सोरबा सोरबि गाज्रि मोनलायगोन एसेबां गोबाव डायलग होदों होननानै। नायदो दानिया लोगोफोर। पुरि बिमानैनो मोखां लाथारदों आयौ, आं बायसो समायनाथार जागोन गुफुरनो। देनां सिख्लाफोरा खम उन उन खारफागोन। खम मोजां मोननो नागिरगोन बेखौ गोसथोनो। आं गायदे ना आंखौसो मा दोननाया मोजां जागोन। मैया हरसे सानबाय दङमोन आङो मा नाम दोननाया मोजां जागोन होननानै। नाथाय मोजां नामखौनो माने समायनाय नामखौनो मोनासै आं। मोनसे नाम एसे फसायदोंमोन, जेनेबा जोहोलाव आरोना। जोहोलावाबा दा समायगोन ना समाया? थारमाने मानसिया बियो गोलाव जागोन, गोलाव गिदिर, बेनिखायनो जोहोलाव दोनो सानदोंमोन आङो। ना मा बुङो लोगोफोर, समायगोन ना समायाब्रा जोहोलाव नामालाय? बेसेरा अनथाव बाथावनो गथ'खौ ओरैनोबाबो बिफाया बोरैबा सैया खालामबाय थायो। जों अनाबा सोर अनगोन दा? सयबोसो बिफायानो। दे नोङो टेनसन लानाङा, जों दङना, गायदे आनै दङना, नोंसा आबै दङना, आइ दङ, आबै दङ, आबौ दङ, नो टेनसन। रखर गथ' बामनाया खिनोसो ओंखारबायहाय थामनो। दायाबो ओंखाम संबाय दङ, बाजैयाबो दो उन्दुलांदों, दा फोजानोबो बोरैबा मोनो। बे आदाया अबाव थांदों? गेबगां आदा जों फैलाय दे, थां खिनो ओंखारदों आंखौ। गेबगां आदा खिनो ओंखारदोंलै, खियानो गसिगोन आंनिया। मायो? मायोहायनो राजाखौ लाथ'ना खिनो ओंखारसोदों आंखौ। ओइलाय आं बिमानो हैथां। नों मानो बुजिया, बिमाया मेंदों। नों मिथिगोन मिथिया मैयाबो हराव उन्दुलाङाखैनो, थोबसेबो उन्दुनो मोनाखैनो। दा आं फोजानो बोरैबा मोनदों, आइयाबो ओंखाम संदों। नो दसे लाथ', नोङो दसे लाबा थैया दे, नोंनि आखाया बायलाङा दे। आरे नोलै दा खियानो ओंखारसिगोन आंनिया। बाराबा दानो सिथ्लायावनो खिना दोनगोनलै। आखाया आजावदो। मोजाङै लादे गथ'खौ, खोख्लैनाङा। खिगुलायलांबाय आं। ओइ सोरनि फिसा नों हा? सोरनि फिसा? आंनि नंगौना नङा? सोर दामब्रा गायनि फिसाला नोङो? नायाखै मानो? आंनि इसेबो लायाखै, रावनिबो लायाखै, माने गायदिनिबो लायाखै, आइनिबो लायाखै, आफानिबो लायाखै, आंनिबो लायाखै, जोंसिनिबो लायाखै। मानो
सोरनि फिसा नोङो सोर बुन्दानि फिसा नोङो नोंखौ आं बामनोनो गोसो गैया नाथाय उफाय गैया गायदाया खिबुना लानायखायसो आं नोंखौ बामबाय नोंसा नोम्मा गियान गैया नोंखौ गारनानै उन्दुना दङो ओइ रावनिबो फिसालायालै बाल हैनोसै आं उन्दुनाय मिथिया ए हाबा गेबगां माथो बामनो रोंदोंआनो बामनो रोंदों नङा आं बामनो बादों बिमानो हैनोसै आं मानो बादों हा मानो बादों फिसालाखौलाय बामखानांगोन आं मोनथिया बामनो बादों आं बिमानो हैनोसै आं बिमाया मैया सानसे उन्दुलाङाखैनो नोङो सहस सानना लादों नामा हा गावगायाबा दोदो उन्दुलांदोंमोन माथो जेबो थालानो गैया दसे उन्दुनो होनो हाया नामा बिमाखौ दसे लाथ'नो हाया आंबो ओंखाम संदों आं मोनथिया दे आं लाबाय थानो हाया लानोबा ला नङाबा आं बिमानो हैनोसै दसे समखौनो लानो हाया आरो नोङो दसे सम नङा बे गायदाया खिबुना लानायखायसो लादों आं नङाबाथ' आं लायामोनानो गायदाया सिथ्लायावनो खिना लागोन होननासो आं बेखौ बामदों नङाबाथ' आं बामामोननो ला गावनि फिसालाखौनो एसेबां लानो बाबा माबासि मानसि जागोन नोङो गेबगां मालाय नोंसा आफामोना नोंसोरखौ खथ' बायोमोनबो लायोमोनबो नों आरो 1 मिनिट लानायावनो बाबाय आफानि खोथाया एसे बेलेग मा बेलेगहाय ओइ नों जेबो मोनथिया दे नो ला आं लानो हाया आंहा खामानि दं गोलैगोनहाय गथ'आ मा एसेबो केयार खालामा गथ'खौनो माबासि बिफा नोङो नोंनि थाखाय आङो आइजोंबो बुजाबाय आदाजोंबो रायजाबाय नोंनि थाखायनो जुमायबो लोंनांगौ जाबाय आंनि लाइफआवनो जेबो खुसि होननायानो गैला नोंनि थाखायनो टिल्लु नाथाय नोंसोरो खुसि थाबाय दङ ना दिनैबा हले आङो नोंजों खारसनहैथारगोन औ टिल्लु आं नोंजों दिनै खारसनहैथारसै आइमोनबो गैखाया नोंसोर सानैखौ मोनलाय होआ आङो मालाबाबो लागिबा आंनि संसारानो गाज्रि जाथों आं मोनथिगौ जबरदस्ति हाबा जाबाथाय मालाबाबो खुसि जाया संसारा मोजां जाया होननानै आंबो मोनथिगौ थेवब्लाबो आङो थांगोन आं नोंजोंनो हाबा जाहैगोन नोंसोरनि खुसिखौ नायनो हाया आङो नोंसोरनि संसार जानायखौ लागिबा आंनि संसारानो गाज्रि जाथों थेवब्लाबो नोंसोर सानैखौ आं मोनलाय होआ नोङो लैथोसिखौ जेरैबायदि खालामगासिनो टिल्लु आरो बै सिख्लाया सोर एसेबां गोसोआव गोसो मालायनि बयफ्रेन्ड सेना लानाय गोरोन्थिया नोंसोर सानैनिबो दङ सासेनिल' नङा बै सिख्लाया जुदि लाइ होआमोनबा नों मोजां मोननो हायामोन ना बै सिख्लाया मानो लाइ होनाय मोनथिनानैबो थांनि र' दख'ना ब्लाउसफोरखौ पेकिं खालामनानै थांखानोसै आं बे सानसेयावनो थांसै रावबो गैयावनो आं हाला बेफोरबायदि थाबाय थानो हाला आङो रायजाबाय थानोबो हाया आङो आइयाथ' सानफ्रोमबो रायग्रा जाबाय जुमाय लोंनायनिफ्रायनो आंखौ गाज्रि मोनग्रा जाबाय आइया नङाबाथ' आंखौ रायनायानो थाङामोन नागारा आंबो नोंखौ टिल्लु एसेबां सहसाव नागारा मा गबदाया हाबा खालामबाय बा मोनथिनो थाखैमोन आङो हाबा खालामबाय थेवब्लाबो जोंफोरखौ लिंहरदिया माथो नोंसोरजों जेबो मेल गैलानो औ नंगौ नंनायालाय थेवबाबोथ' आइया मानो एसेबां रागा जोंबाय दङ देनाय दायाबो गबदानिसोमोन नों मोनथिगौ ना आंनिया हिन्जावा एसेबांबो गाज्रि नङालै बे गबदायानो मोजां नङा बिनि आखलानो मोजां नंखाया नंगौ थर' बिनि आखलखौ मोजां नुवा आं बारा आइयाबो बा आंखौ गोसोखाङा आरो गबदानि हाबायावबो लिंमारासै माथो बुंबावनो आरो नोंसोरबा मा जादोंमोन र' दे होमबा उनाव रायज्लायगोन दे राहुल औ दे आयै नोङो जोंफोरखौ मानो एसेबांबो सैया जाखो सानसे समाव ओरैबायदि अनोमोन नोङो दालिमखौबोथ' नोङो फिसाजो बायदि अनोमोन आंसो मोजां मोनामोन दा नोङो ओरैबायदि सैया जालांबाय बा गबदानि गाज्रि आखलखौ नों दाबो हमनो हायाखै ना मायो आयै राहुल हा मा जादों नों मिथिगौ ना दालिम गबदाया हाबा खालामबायनो बा गबदाया हाबा खालामबाय औ दालिम थेवबाबो जेबो खबरानो गैया आइया माबायदि बिमा मारलै आंनो गोसोखांबाय थायो नाथाय बियो फिसालाखौ मानो गोसोखाङा नोंखौथ' सैया आंखौथ' बियो खबर लानांगौना आंखौथ' गोसोखांनांगौना सोमोन्दोखौनो सिफायखादोंमोन माथो जोंफोर फैखालिलाय थेवब्लाबोथ' आइया बिमाना गोसोखाङा ना मायो माथो बुंबावनो आरो राहुल जियानो जाया मानो सोर खाफाल गाज्रि हिन्जाव बियो गबदाजों हाबा जाफैदों जायबा हिन्जावा गबदाजों हाबा जाफैदों बै हिन्जावनि खाफाला गाज्रि जाखागोन राहुल
गब्दानि आखला ओरैबायदि गाज्रिना मानो फैनांगौ देनाय बियो गब्दाजों गाज्रि होननानै मिथिगौना मिथिया फारसेथिंजाय आरो आइयाबो गब्दाखौ गाज्रि होनना मिथिनाबो बिनिल' साइड जाबाय थायो ओहो बेफोरबायदि नङा दालिम आइया गब्दाखौ मोजां सानबाय थायो बेनिखायसो आइया साइड जायो नङा आंनिबा गब्दाखौ गाज्रि होननानै एसेबाबो मिथिगौ नोंसो आइयाबो थेवब्लाबो बिनि साइड जायो माथो बुंबावनो आरो आइयाबो आंखौ एसेबाबो फोथायनांगौमोन ना नोंसो आइयाबो आंखौ लाबनानै मानो बेफोरबायदि खालामनांगौ मानो होखारनांगौ आंखौ न'निफ्राय फिसाजो बायसो अनोमोन माथो आंखौलाय आगोलो नाथाय बे गब्दाया गाज्रि होनना बुंनाय लोगो लोगोनो गब्दानिल' मानो साइड जानांगौ आंखौबोथ' एसे साननांगौमोन ना बेनिखायनो बाद हो राहुल बिसोरखौ बाद हो जोंफोरखौ जुदि बिसोर गोसोखाङाबा जोंफोर गोसोखांनानै मा लाब नों बाद हो होनबानो जायाना दालिम आइया आंनि बिमा आइ बियो आंनि गोसोखाङो आङो फार्स्ट टाइमाव आं जेबो मोनाखैमोन नाथाय दा आं आइखौ गोसोखांबाय थायो थांनो लुबैयो आङो सिगांफोर जालांबाय बेफोरखौ गासैखौबो बावनानै जों मोजां जाफिननो हायोना आं आइखौ गाबोनो फन खालामगोन र' दालिम मा नोंसो फन खालामग्रोनोसै आरो औ आं आइखौ बुजायगोन सिगांफोर जालांबाय गासैखौबो बावदों जोंबो बावनोसै नोंसोरबो बावदों जोङो मोजां जाफिनसै होननानै बुंगोन आं नाथाय बे गब्दाया मोजां जागोन मानो जाया मानसिया सानफ्रोमबो एखे थाबाय थायाथ' सोलायलाङो उनाव लामाखौबो सननांगौ जादों माथो एसे हाग्रा रज'बाय सननांगोन र' बिबारि बिनानावा बे साननैसोआ थानायावनो सननांगोन आङो ओंखामखौनो संनो होआखै माथो आंखौ आं संगोन होनना बुंबाबो गावगायानो संलायो मोजांलै बिबारि बिनानावा मानोबा फन हरदों लैथोस्रिया हेलौ आङो सिनायदोंना औ आंनि नाम्बारखौ सेभ खालामना लाखिदोंबा औ नोंनि लोगोआ न'आव दंना गैया आंनि लोगोआ औ नोंनि लोगोखौ खिन्थाहैथां आं बेजों खारसनहैनो नागिरदों होननानै मायो नोङो टिलुजों खारसनफैनो नागिरदों नामा औ न'आव दंना गैया बियो दं जानांगौ थांनो नागिरदों आं बेजों आंखौ बियो जेरैबायदि खालामदों खारसनहैनोसै आं बेजों थां खिन्थाहैथां आं फन खालामदों होननानै बेजों खारसनहैनो नागिरदों होननानै थां नाङा र' आंखौ खिन्थानाङा नोङो गाज्रि मोनगोन आंखौ नोङो आंजों रायज्लायो होनना खिन्थाखानाङा अननानै खिन्थानाङा दे आंखौ गाज्रि मोनगोन बियो नोंबो ओरैबायदि गिखादों दे खिन्थानाङा दे जिखि जाया बियो न'आव दङ ना औ न'आवनो दङ औ न'आवनो थानो हो बेखौ जेरावबो थांनो होनाङा आं थांगासिनो दसे उनावनो खावब्ला नुजाहैनोसै आं नै दख'ना ब्लाउस पेकिं खालामगासिनो आङो हाया आङो बेनि अनगा थांना थानो बेनि थाखाय आङो मैया जुमायबो फेदों नों मिथिगौ ना न'आवबो रायजादोंबो बुजादोंबो आङो आइजों सोर बुवा जादों दा आं सहायनोनो हाया टेनसनफोरखौ एसे खारगोन होननानै टिलुखौ बावगोन होननानै लोंनाय नायदोंमोन आङो नाथाय बावा आङो बेखौ बेनि थाखायनो आं बेजों खारसनहैनोसै आंबो नायनि बियो बोरै आंखौ लाखिनांगोन बियो सोर महर गोसा सिख्ला बियो आं केर खालामा रावखौबो दादि नोंखौ नांखालानोबा बेनो बेफोरबायदि जबरदस्ति फैबा आरो नोंसोरना संसारा मोजां जानाय नङा नाङा जोंनि संसारा मोजां जानाङा थेवब्लाबो आंनो टिलुखौ नांगौ आं बिनि अनगा थांना थानो हानाय नङा रायजानानैबाबो बुजानानैबाबो थागोन आं बेजों हाया आङो बेसेबा बावनो नाजाबाय नाथाय आं बेखौ बावनोनो हायाखै दासिमबो नों फैनो नागिरमारदों होनबा औलै औ नोंबो मा खोनाया नामा मोजाङै थांनो थाखायथ' दख'ना पेकिं खालामगासिनो आङो थांगासिनो आङो जेखि जाया बेखौ बरावबो थांनो होनाङा थांगासिनो आङो दिनै न'आवबो रावबो गैखाया आइयाबो हाथायाव थांदों आदायाबो अबावबा थांदों आं चान्स मोनदों दिनै नङाबाथ' बिसोर आंखौ थांनो होनाय नङा रावबो गैयियावनो थांनोसै आं नोंनि लोगोखौल' न'आव थानो हो खोबसो बबेनिबा महर गोसा सिख्लाखौ मोननानै बियो आंखौ नाङा होनना दङना आं गारा बेखौ नागारनायाव गैया नों दानो फैनो नागिरदों आरो औ दानो थांनो नागिरदों आङो दानो सानजां आंहा बेफोरबायदिथ' खारसननो सानाखैमोन आङो नाथाय आं थानो हाला नाङा होननानै सानबाबो मानोबा आरो नांगौल' जाफिनबाय थायो गोसोआनो जेखिजाया न'आवल' थानो हो खारखुमानो होनाङा दं खोमा दे बेयो न'आव मोनसे बाथ्रा आं नोंजों रायज्लायो होनना खिन्थानाङा दे खिन्थाया दे
जायखिजाया बेयो न'आव दंना गैया नों मोजाङै बुंनाय नों थगायाखैथ' आंखौ दङ न'आवनो दङ दाथ' मास मोनसेनि उनावनो हाबा जागोन होनदोंमोन बिसोरो दा नोंबो फैनो नागिरदोंबा दालाय मा जागोन दा मा जागोन माने आं जेबो मोनथिया बेफोरखौ टिलुनि मोजां मोननाया आंसो 7 बोसोरनि बारबाय बै सिख्लायालाय मा दाखालिल'सो मोजां मोनदोंमोन बेखौ दख'ना पेकिं खालामगासिनो आङो दे दोनथ'नाय दे साबै आरो नोङो खारखुमानो होनाङा बेखौ टिल्लुखौ जुदि आं थांनानै मोनहैयाना बा बियो अबावबा खारखुमायोना होनबाने आं नोंखौ नागारनायाव गैया गोसोआव लाखि नोङो साला टिल्लुनि लोगो आं खिन्थायालै आं जेबो खिन्थाया आंसो दहायनिफ्रायनो बुंगासिनो नोंजों रायज्लायो होननानै खिन्थानाङा होननानै आरो आंलाय मानो खिन्थानो दे बिनानाव बिदिबाथ' मोजाङानो देनाय दे होमबा दोनथ' आं थांगासिनो दे टिल्लुखौ जुदि आं न'आव मोनहैयाबा ना अबावबा जुदि बियो खारना थाहैयोना आं माने नोंखौ नागारनायाव गैमारा दे आंखौ थांगोन होनना मिथिबाथ' बियो आंनिबा खारखागोन आरो नोंनि अनगाथ' रावबो मिथिखाया बेनिखायनो टिल्लुआ जुदि अबावबा खारोबा नोंखौनो आं नागारनायाव गैया मैया दाखालिसो लोगो मोननाय सिख्लायानो आंखौ दम होलायदोंना आंनि 7 बोसोरनि मोजां मोननायखौ लाजिनाय गैया बे सिख्लाया साननाय गैया एसेबो नोंसोर सानैखौनो आं मालाबाबो मोनलाय होआ लागिबा आंनि संसारानो गाज्रि जाथों लागिबा आंनो धंस जालांगोन थेवब्लाबो नोंसोर सानैखौ आङो गोरोबलायनो होआ मोनलाय होआ आंखौ नोंसोर दुखु होदोंना नोंसोरखौबो दुखु होगोन आं नागारनायाव गैया जाथ'बाय दे एकदम बानाय मोनबाय आं दिनै बस्थासे जाहां जाहां हाबाय जाथ'बाय थांसै दानियाबा ओंखामबो उखैसोबाय ओंखामबा मोनबायना मोनाखै थानो हायि बायसि उखैबायलै थांनानै एकदम ओंख्रि मोनबाबो मोनाबाबो ओंखाम गोजाबाबो जाहैनोसै आं बाथोन दङबा बाथोनफोरजोंनो मानोबा उखैनाय मोनसोदों दिनै आफा दाबो हाखाङाखै नै हाखांबाय र' आबा थांसै एकदम ओंखाम उखैसोबाय थांदो आफा आइया एकदम नोंखौ मानो एसेबां गोबाव जाखो होननानै नायफैलायनो होदों आंखौ गोबाव गांसो हानो फैबालाय एसे गोबाव जाखागोन आंनालाय बेसे गोबाव जाखो दे दिनै थाबैनो जाबावबायसो औलै आइयानो माबा गिदोंनो माखौ एसे गिदों बिलाय गाज्रिसो सानदों खोमा बियो मानो गिदोंनो आइयालाय माने नोंनिया प्रेसार दङना आफा अबावबा गोलैना थानोबो हानाय मानो एसेबां गोबाव जाखो होननानै नायनो होबाय आरो आंखौ नायनो फैनो होबाय धै 2 घन्टायानो जायाखै थेवब्लाबो आइया आंखौ ब्रा ब्रा नायनो होफैथारदों आंलाय दुब्लियावसो हानो थांदों होनना सानदोंमोन दुब्लियाव थाङासैलै आं आबा नैबेयावनो गांसो नुनानै बेयावनो हाबाय थांदो होमबा आफा नों ओंखाम उखैबायबा औ नै थांसै र' जायदुमजों दसे रायज्लायनि र' ओजों आरो एकदम लासै लासैसो रायज्लायनांगौना आइखौ खोनाजानो गिनानै लासै लासैसो रायज्लायो आङो स्रां स्रांखौनो रायज्लायनो मोना सानसेबो हेलौ मा खालामदों जायदुम ओंखाम जागासिनोलै मा ओंख्रि माबा ओंख्रि गैयालै माबा सयाबिन आलु मटर बेफोरबायदि लाब्रा बानायदों गोबाब रागासो जोंदों आंना बिमाया जेबोखौनो संनो रोङा गोथाव ओंख्रिखौनो सङा सानसेबो गोबाब खालामदों बाल दे बिदियालाय जाखायो बेखौनो रागा जोंनांगौ जाबाय जोङाबा सानसेबो गोथावखौनो संनो रोङासो जागोन बिमा जालायनानै बिमाफोरालाय गोथाव संनो रोंखागौ बिदिनो मालाबा जायाबो जानो हागौ दिनै आरो मालाबा गोबाबबो जानो हानाय बा संख्रि नाङाबो जानो हानाय जाखायो बिदिनो जोंहायना गोथाव जाथारा बाल आं रागा जोंसोयो नोङो खालि बिमाखौ रागाल' जोंबाय थायोना बांद्राय रागा जोंनो हामा बिमाफोरखौ जोंबो जोंगौमोन नोंसाया जुदि जोंहा आइनि बायदि गियान गैयि जानायमोनबा मानो गियान गैया जानो दे नोंसायाबो मोजाङानो दे गियान गैया थायो आरो दे होमबालाय नोङो ओंखाम जादोबा आंबो थांसै र' ओंखाम मोनबाय खोमा उखैनाय मोनदों औ दे दायो हरदे जागोन दे आं हरबाय थाखायो माथो नोंसो गावगायासो हरा जागोन मायाबा आंबो हरबाय थायो माथो दे होमबा औ दे किसमिस बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबायलै नोंखौ नानि सिख्ला देरहांहां जाबाय माथो नोंलाय हो नानि औ नंगौथ' आरो मामा जोंफोरा आइजों आंजों फैनो नागिरो जोंहा आबैया फैनोनो होनो नागिरा रायो माबा फैनो नागिरबानो ओमफ्राय बै मादै सासेया सोरो
आयं किसमिस मादै जाया नों बेखौ आयंसो जागोन आयं बिबो आं बायसियानो नोंहा जेरै टिल्लु मामा दङ आंहाबो सासे मामा दङमोन ओमफ्राय बै मामानिनो फिसाजो बे आयंआ औ नानि आंखौ आयं जागोन दे नोङो आयं होनबानो जाबाय जागोन दे आयं होमबा आयं नोंलाय मानोथ' जोंहानाव थाङा ओमफ्राय बेयावबो माथो फैया आं दिनैसो नुथारबाय नोंखौ आयं लाङाना मोसौ बोरमा दंसोयो बेनिखायनो फैनो सोलाबामोन बियो ओमफ्राय दा मोसौ बोरमाफोरखौ फानजोब्बाय नालाय बेनिखायनो दा फैबाय जोंहानाव आयं नोंखौ जोंहानाव लांगोन दे मालाबा आलासि जानो औ जागोन दे आयं थांगोन जमुना आब' मोजाङै दंना नोङो दंथ'यो दे आरो नोंसोरलाय नोंना बेनो ना उन्दैफोरा औ आब' बेनो नोंसा उन्दैफोरा मोजांबा नोंसिनाबो खबरा औ दङ दे बिदिनो थौ जोंना किसमिस बाहेराव थांनि अमाया बेसे देरखो नायनो थौ नाय थुनद्राखौ थौ आंबो थांनि र' बाहेराव अमाखौ नायहैनि दे थां उन्दैफोर बा मोस्रोम आगै नोङो एसेबां गुफुर जालांबाय आगोलथ' जोंनिख्रुइबो गोसोमोन दा बा पाउडार रखम जालांबाय माथो इसिबा मोस्रोम आगै नोंसोरो आंखौ निमाहा होदो दे आङो नोंसोरखौ बेसेबा गाज्रि सानबाय थायोमोन गाज्रिया नोंसोर नङा आइसोमोन आब' बिनानावनियावनो सोरबा निमाहा बियो नामा जेबो गाज्रि मोनाखै जोंफोर नोंखौ आरो आब' जालांबाय बेफोरखौ दिहुननांला बोरैबा मोनो आङो अन्नानै आब' दिहुननांला दे औ मोस्रोम आंबो आब'खौ बुंखादोंआनो थेवब्लाबो मोस्रोमखौ दिनैसो लोगो मोनदोंना आङो बेफोरखौ बाद हो आब' नोङो दानिया बरावबो थांनांला जोंहानावनो थाबाय थादो नोंना आदाया थिग नङा मालाबाबो थांनांला बिसानाव जोंहानावनो थादो औ आदाया मोजां नङा जोंहा ओमफ्राय आंखौ टिल्लुआव थाबाय थाबा गाज्रि मोनबा मा जागोन आंखौ जुदि उनाव लाखिया होनबा आं अबाव थागोन जोंफोर दङना जोंफोरनियाव थांनो हागोन दे आरो टिल्लुआ सोलायबाय दे आगोलनि बायदि नंला मानो लाखिया जानो आब' लाखिगोन दे औ बेखौनोथ' बुंदों आंबो जोंफोर दङना आब' जोंफोरो नों टेनसन लानाङा दिनैसो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आङो बेसेबा गोबावनि उनाव गासैखौबो नुबाय जोंहा बिखुनजोआ फैनोनो होनो नागिरा बोरै खिन्थानो आं दा बोरैबा मोनगासिनो आङो लैथोस्रिया खारसन फैनो नागिरदों मालाय बयबो खुसि दा लैथोस्रिया फैबाथ' बेसेबा हांगामा जागोनलै महाभारत रामायण जागोन बिसोरथ' जेबोखौनो मोनथियाखै रामोनदा आदा नोङो साहाखौ फुदुंनो हागोन ना औ हागोन दे माने आंनो फुदुंगौमोन आदा ना लाबोदोंना टिल्लुआ हाखरनि ना आं बेखौनो सायनोसै नङाबा सेवगोन जागोन दे बिनानाव बिसिनियाथ' ओंखाम जानायानो जानाय नंला खोमा दिनै आलासिबो फैदों मालाबा मोनफैगोन बै लैथोस्रिया फुदुंहैनि र' औ आदा थांनाय फुदुंहैनाय बेसेरा खामानि मावसै खोमा न' आब' बारा अख्रा नङा खोमा मानसिया जा बुङो बेखौनो मावथारो खोमा औ मावो मानसियालाय गियानिथार मालाय मानसिया बेफोरबायदिसो जानांगौ न' भाग्य गोनां जागोन दे बिनि हिनजावा न' जागोनथ' र' हाजार थाखा फैसा थाबाबो जुदि हौवाया मोजां नङाना जुदि हौवाया जुमाय फाग्ला गाज्रि आखल सान्थि गैया हौवाफोरा जुदि मोजां जायोना बारा फैसा थाखा गैयाबाबो खुसि खुसियै संसार जालांनो हायो मोजांल' जानांगौ आंनिबा औ नंमारगौ मोस्रोम न' औ नंगौथ' आरो आब' बिबार बागाना मालाय बा बैनाय माला एसेबां गायना दोनखोलै माथो समायनाथार नुबाय औ गायदों र' गुमै एसे मोजां नुथों मोजां नुमारदों टिल्लु एबार जोंहाबो गायनांगोन र' मोजां नुयोलै न' बिबार थाबाथाय मोजां नुयोथ' आरो आफा एबार जोंहाबो गाय बेफोरबायदि बिबार बागान बानाय गार्डेन जागोन दे बैनाय साहा लोंनो लिंबायलै जाबाय साहाया फुदुंखांबायबो औ थौ बैनाय आं लोंथ'ला खोमालै गुमै बादों थां नोंसोर लोङै थां किसमिस लोङै थां नोंलाय मानोथ' लोङा मामा आंनिया गेस्टिक जादोंलै साहा लोङैनो थां नोंसोर लोङै थां दे होमबालाय लोङाबालाय आंबो लोङा नाथाय आं मेथाइ जाहैनि र' थां जायो थां फंबाय दिनै नोङो न'आवनो थागोनबा औ मानो नङा माने नोङो थांबाय थायोना आजिखालि लोगोफोरजों बा अबावबा बेरायनो बेनिखायनो सोंदों आङो
दिनै थांनाय जाथ'लालै बरावबो दिनै थांथ'ला दिनै आरो आब'मोनबो फैदोंना एसेबां गोबावनि उनाव लोगोखौनो मोनाखैमोन फुजायावबो लिंनाय जायासै आङो बिजुलिमोन फैनायखाय बिसोरखौ लिंहरासै आङो बारो औ दा मा जागोन दिनै आं बुंदोंमोनानो बिजुलिखौ बिसोरनि गेजेराव हाबनाङा होननानै दा मा जागोन लैथोस्रिया जुदि खारसन फैयोबा बेखौथ' लाखिखागोन बुजायबाबो लाया बै आइयाबो बुजायथाराना मा जागोन दा दिनै बियो फैबा बेखौथ' थिल्लुआ लाखिखागोन है जि जायो जाथोंसै आंनि खोथा लायाखैमोन ना मा जादों नोंहा गुमै दिनै आदाखौनो बुंथ'नोसै र' आब'मोना थागौमानि मा सानबाय दङ नोङो जेबो सानाखैथ' एसे ओरैनो खर'खौ बोरैबा मोनदों आं बिनि थाखायथ' आं नोंखौ दहायनिफ्रायनो सिदेबदोब नुगासिनो मुलि जानो हाया ओइ नांथ'ला दे ओमफ्राय बिजुलिया फन हराखै दिनै हरदोंमोन हरालासिनो थाया आंबो हरो बिबो हरो थेवब्लाबो दा हरनो होथ'वाखै र' आङो गैला नोंसोरना मोजां मोननाया दिनैनिफ्राय गैला लैथोस्रिया खारसन फैबाथ' लाखिनांखागोन आंनिबा बै बिजुलिनो गोरोन्थि मोजां मोननाय दंखायो होनना मोनथिखानाबो मानो लानांगौ दा मा जाबाय मोनथोंलै एसे मोनथों आं बादा होनायावबो लायाखैमोन ना एसे सानै हनै माबा नांगौलै गोसोथोनांगौ बिजुलिनो खोन्थानो सानदोंमोन आं नाथाय बिजुलिनो खोन्थाबा आरो बिजुलिया थिल्लुनो खिन्थाखागोन थिल्लुआ आरो आंजों रायज्लायो होनना मोनथिबा आंखौ लाखिनायानो नङा आंखौ गाज्रि मोनगोन ना लैथोस्रिनि नाम्बारखौ ब्लकसो खालामनो होखादोंमोन आंसो खालामाखै जि जायो जाबाय थाथोंसै दे आरो माथो बुंबावनो अख्रा नालाय जेबो खोथा मानिया गावसोरनि बादिल' सोलिनो नागिरो दा थै जमुना आब'निया जाथ'वाखै खोमा र' दख'ना गाननाया लाइमोन आब'आ फैबा मोजां जागौमोन न'आव बेखौबो बेसेबा गोबाव जाबाय नुयिया दायो फन हरनाय नायगोन र' माला फैगोनबा आब' थाख्ला दारिया एसे मोजां जाबाय न' आगोलनिख्रुइ औ जाबाय दानिया थांबाबो जेबो बुंलाबो बोरैबाबो खालामला आगोलसो खालामसैमोन ना जोंफोरखौ थांबा सैथारामोन न' बोरैबाथारमोन जमुनानिया दाबो जायाखै नामायो जमुना जायाखै नामायो दख'ना गाननाया जमुना आगै नै आब' जाथारबाय दे दख'ना गानबाय थायाना आब'आ बेनिखायनो थाब जाया औ जोंफोरबो आगोल गानबाय थायामोन ना होमबानिया मालाबा गानबाथाय थाबानो जायामोन न' ओमफ्राय दा आरो दसेनो जायो दसेनो गानखाङो थुदे आब' जाबाय दख'नाखौनो गाननो रोङा मोनथारदों आं दिनै बेफोरबायदिनो जायो दे जेबो नङा गानबाय थाबासो मोजां जायो औ न'आव थाबाबो बारा ओरै गाननाय जायाना एबारनिफ्राय गाननांसिगोन र' मालाबा न'आव थाबाबो गाननांगोन औ आब' गानग्रा खालाम ओमफ्राय नोंसा दादैलानाव थांगोन ना औ आगै दादैलानाव थांनि र' बेसेबा गोबाव जाबाय थाङिया बै खेबसेबो फैनायाव थांनायानो जायासै थांनि र' बिसा मादैया मोजां मोनसैना जोंफोरखौ दादैयासो एसे बोरैबामोन थेवबो दा दादैया मोजां जाबाय होमबा जोंफोरखौ गाज्रि मोनगोन ना मायबा थांबाथाय दा मोनला दा हामबाय दादैया आगोलसो एसे बोरैबामोन थौदे होमबालाय रामोदाखौ खिन्थाना थाङा होमबा माने तिल्लुमोनबो गैयाना खिन्थालांनि र' रामोनदा आदा नोंसोरो अबावबा थांनो नागिरदों नामायो औ आदा गामियावनो थांनि र' जोंहानि दादैलानियाव थांना फैनि र' थाङाबाबो आरो मादैया गाज्रि मोनगोन खेबसे थांना फैनि र' नों न'आवनो थाथ'दे आदा तिल्लुबो गैयाना औ दे जागोन दे लैथोस्रिया फैगोन होननाया फैमारगोनसो ना मायबा दाथ' बिसोरो गामियाव थांबा तिल्लुआबो गैया किसमिसखौ लानानै सगाव थांदों बे लैथोस्रिया फैबा आं मा होनना बुंगोन दे होमबा आदाना थांसै र' जोंफोरो थाबैनो फैगोन बारा गोबाव थाया औ थाबैनो फैबानो जाबाय थाबैनो माने साहा लोंना फैगोन खोमा र' आदा दे बिबारि बाजै आं तिल्लुजों खारसन फैबाय तिल्लुआ अबाव तिल्लुखौ लिंहरनाय फैमारबाय माथो बेलाय लैथोस्रि नोङो तिल्लुजों खारसन फैमारबाय तिल्लुआ न'आव गैया बबाव थांदों बियो बाजै फन हरनानै लिंहर आंखौथ' जेरावबो ब्लक खालामना दोनदों बियो फेसबुकआवबो इन्स्टाग्रामावबो वाट्सएपआवथ' मालाबानो खालामना दोनदों आरो फनावबो खालामना दोनदों लिंहर बाजै बेखौ फन हरनानै आंखौ ना बियो सैमा बायदि खालामगासिनो सोर महर गोसा सिख्लाखौ मोजां मोननानै बियो आंखौ नांला जाबाय बियो आंखौ नांला होनबानो जायाना बाजै
बेसेबां 7 बोसोरनि गोसोथोनाय बोरै बावनो हानो आङो बियो बावनो हाबाबो आं बावनो हाया टिल्लुनि अनगा थांना थानो हानाय नङा आं बाजै आं धंस जालांजोबगोन बियो बावनो हाबाबो आङो हाया लिंहर बाजै दानो लिंहर फन हरनानै आंखौ ब्लक खालामजोबना दोनदों बियो आंखौ नांलानो सोरबा महर गोसा सिख्लाखौसो हाबा खालामसिगोन मास मोनसेनि उनावनो हाबा खालामसिगोन बे मासआ थांबानो बेनिखायनो फैबाय आङो लैथोस्रि दादि टिल्लुनो नोंखौ नांथारलानो नोंखौबा दा लाखिगोन ना लाखिया नोंसोर बुजायलै बाजै नोंसोर बुजायबा लानोबो हानाय जोंथ' बेसेबा बुजायखायोमोन जोंनि बुजायनायखौबो लाया बियो आं बेफोरखौ मोनथिया जेखि जाया आङो बे न'निफ्राय थांला आं फैखाबाय आं दा मा खालामनो नोङो जेबो खालामनाङा बाजै मात्र फन हरनानै लिंहरदोल' टिल्लुखौ बिजुलि नोंखौ बुंदोंमोन ना आङो बिसोरनि गेजेराव हाबसननाङा होननानै दा मा जाखो दाथ' बे लैथोस्रिया थांखानाय नंखाला टिल्लुआथ' लाखिबाबो जानाय नंला लाखिखानांगोन नों गैला बिजुलि नों गैला देना बिबारि बाजै अननानै प्लिज फन खालाम टिल्लुखौ फन हरनानै लिंहर र' खालामनि र'